जोंनि कपारेसन डिपार्टमेन्टनि थ्र जोङो जिल्ला बे कपारेटिभ ससाइटि जितु फर्म खालामनाय जादों बिनि एवारनेस प्रग्राम लादों। तामुलपुराव इतिमध्ये जालांबाय आरो बाक्सा जिल्लायाव जालांबाय, दिनै क'क्राझार जिल्ला कसुगावआव जादों। बाय गोबां ससाइटि फर्म खालामदों आइजोफोर। जोंनि एक मथे बिथांमोना खामायबोनो आवगायबोदों। जों बिथांमोननो जेसेबां हायो एसेबां जोंनि कपारेटिभ ससाइटिनि कपारेसन डिपार्टमेन्टनिफ्राय अनसुंथाइ होनो नाजादों आरो बिथांमोना दिनै खामानि मावनो आवगायबोदों ज' बेजोंनो मोनसे फोरमान बुंनाय लोगो लोगो आरो बिथांमोना जे खामानि मावनो इस्सुक गोसो ज' फैदों, बे मोनसे जोबोद बाख्नायथावना। आरो आं सानो आइजोफ्रा जुदि खामानि मावनानै राङारि बिथांखौ जुदि थिग खालामनो हायोबा सांग्रां जायो मोनसे न'खरा। बेनिखायनो आं आसा खालामो दिनै बेहाय फ्राय 100तानि बारा कपारेटिभ ससाइटि बाव जयेन नुजाफैदों आरो बिथांमोनखौ लानानै एक्सपार्टफोर, बे रिसर्स पार्सन बिथांमोनखौ लानानै जों दा एवारनेस खालामदों आरो बे हाबाफारिया फ्राय जाबाय थादों। आं आसा खालामो फैबाय थानाय समाव जोंनि आइजोफोरनि बिथिङै बिथांमोना राङारि बिथिङाव सांग्रां जानो हागोन आरो बेबायदि बेबस्थाया जाथे जाबाय थागोन जोंनि सोरखाराव। आं बेखौनो खावलायगोन रायजो राजाफोरखौ, जोङो बिटिआरआ जौगानोबा गासिबो बिथिङाव जों सांग्रां जानांगोन। राङारि बिथिं, सोलोंथाइ बिथिं, एग्रिकालचार बिथिं, गासैबो बिथिङाव जों सांग्रां जागोन, अब्ला बिटिआर हालामा बिटिआर सोरखारा जौगागोन। दा बिनि पदक्षेपखौ जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा लागासिनो दङ। दा बेखौ मावबाय थादों। थिग दिनै जोंबो जोंनि डिपार्टमेन्ट थ्र कपारेसन डिपार्टमेन्टआव प्रमद बर' जोंनि सारनि बिथांनि थांखि बादियै जों हाबाखौ मावबाय थादों जे आइजोफोर कपारेटिभ ससाइटि फर्म खालामनानै बिथांमोननो राङारि अनसुंथाइ जों होदों आरो बिथांमोना एक्टिभिटिस वाइज सोरबा अमा फिदों, सोरबा बोरमा फिदों, सोरबा एग्रिकालचार माइ गायदों, सोरबा बिदिनो गोबां नानानथा आसनिफोर लादों आरो बिथांमोना मावबाय थादों। आं आसा खालामो जोंनि ओनसोलाव बे हाबाफारिया जाबाय थागोन आरो दिनै नङा गाबोन राङारि बिथिङाव जों सांग्रां जागोन।